Sanaपर आंनि Jobanivlog टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय माजे फगवान नाय महर लाना सानाफोर दा मुगाय ओमफ्राय ब्लग्सफोरा जोबोद मोजां जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय आङो सिगांनि ब्लग्सआवथ' खिथाखादों क'क्राझारसिम मोनफैथ'बाय होननानैहाय ओमफ्राय फार्स्टआवनो भिडिअनि सिगाङावनो आं मोनसे खोथा बुंगोन सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन लाइक कमेन्ट शेयार खालामलां आरोना बेनिफ्राय मोनसे आपडेटखौ आं गथा गथि होगोन नैबे आब'आ बे नालेंखर गोनां आब'मोनहा न'खौ भारा दोनसिगोन आरोना फेब्रुवारिनिफ्राय आब'आ आंनो खिथादों ओमफ्राय सोरबाफोर सोङोबा खिथा होनोथ' आङो इउटुबावनो लगायनानै होफानाय जाबाय गावस्रा माने ओइ गोदान बिल्डिंआव थांसिगोन फेब्रुवारियावसो गुमैया सफैगोन होनदों ओमफ्राय फेब्रुवारियाव ना बिदिनो जानुवारि लास्टआव सफैगोन खोमा गुमैया ओमफ्राय फेब्रुवारियावहाय दोनसिगोन आरोना नै बेयाव दोनगोन आरो आसाम टाइप फेमिलि मोनसेनिमोन न'आ जेनेबा ओमफ्राय फैनानै रायज्लायफैबानो जाबाय बोरै बोरै दोनो जेनेबा मोननै फेमिलि फिसा फिसाबो दोनजानो हागौ थ' खाथियाव रायज्लायफैनांगोन आरोना आं बेखौ मिथिला थ' आब'आ आंनो खिथादोंमोन नालाय ओंखायनो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोना मानो होनबा सोरबा बहुदानो न' सोंबाय थादोंमोन आंनावबो आगैमोनहा बिनानावमोनहा ओमफ्राय फैनानै नायफैदियाखैमोन आं दामखौबो सोङाखसै जेनेबा जाय थागोन बिसोरसो रायज्लायनाय जायोना फेसिलिटिस लानानैहाय थ' बेनो आरोना टार्निं नालेंखर बिफां नै ओरैहाय थांबाय बेयो आरो न'आ नालेंखर बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामनो हायो बिमा फिसा साथामबो लिलाला दङ नै ओंखारदों थ'दो गाखोदो ओमफ्राय रुमनि थाखाय सोरबा जुदि बायसान्स आन्दायनोबो हागौ नैबे आरबान अफिस लामाजों हाबनानैहाय बे थांनानै लास्ट टार्निं नालेंखर सिदा थांनानै आरोना नालेंखर बिफां मोनजासिम थांथारबानो जाबाय बे खाथियावनो बाखि बे नालेंखर बिफां नुबानो हाबबानो जाबाय आरोना बेजों थ' बाखि बेलेगजों फैयोबाबो मोनलाबायो लामाया मेरला दं खिन्थु आं सिदा लामाखौ खिथाबाय आरोना आन्दायनांला बेलेगजों फैयोबाबो आरोना जायगानिबाबो सोरबा एसे आन्दायोना आं बादियानो आन्दायो मालायखौ मा बुंनो आरोना सनाफोर थ' नांगौबा सोंफैनायबानो जाबाय खिसानि रुमा मिलायो खोमा होननानै आरोना बेनो सिङाव सुग्रा दंखायो दंनायालाय ओमफ्राय बाखि आंबो बारा मिन्थिया रुमाव हाबनानै लुना नायनाय जायाखै नैबेनो सिदा आरोना ओमफ्राय बिराद सौसि लामा सौसि फैबाय जोङो एकदमबारे नायदो सनाफोर रबिबार क'क्राझाराथ' रबिबाराव फुरा बाजार जायोमोन बेफोर ओमफ्राय आं एसेबो मिन्थिया जे दिनै बन्द' होननानै आरोना नालाय मोनसेबो दखान गैया आं बिराद शपिं खालामनो होननानै फैदोंमोन आरोना दिनैहाय मा जागोन आंजों सनाफोर नायदो फुरा क'क्राझारानो नै बिदिसो आरोना बाजारानो खालि सरबावल' ओरैबादि भिर अफमान गथ'फोर गेलेनोसो सखानाय दिनैहाय गेलेनो आरोना एसे खारदोहाय माव बे फुरा बाजार खिफिन जायगा गैलायलायोमोन ना सनाफोर थैखासिगोन आंजोंबो मा रोखोमनि मानसि दाबसेयाव थानानै माने एसेबो खबर गैया आरोना आङो मानि बाजार बन्द बेखौ मिन्थिबावा सनाफोर आङो र' दखानदारफोराव एसे सोंबासो मिन्थिगोन आरोना ओमफ्राय आंनो नांगौ बुस्थुफोरखौ एसे बे ओरैनो दखानाव मोनोबा लांसै खिन्थु आं बे गुला बाजारावसो फैदोंमोन दिनै प्रभु ओमफ्राय मानिबाबो इन्टारभिउ दं खोमा ना बेखौबो आं मिन्थिया आरोना मानो होनबा आं मैयासो लालियाफारानिफ्राय फैदों नालाय आं एसेबो जेबो एकदम मिन्थिया एकथ'ग्राबो मिन्थिया आरोना मा जादों मा मादों थ' एकदम लामाया ओरैबायदि भिर इन्टारभिउ जादों खोमा सेंग्रा गथ'साफोर सिख्ला गथ'साफोर नुलाबायदोंना बिरादनो भिरानो भिर थ' ओमफ्राय बाजारा बेखिनि आरोना बे भिरखौ सौसि फैनानै मा लाब जाखो आङो रावनावबो सोङाबा खबर लायाबा बेबायदिनो जामारोहाय मानसिनि अबस्थाफ्रा हारलासो सेन्देल दखान मा दखान बेफोरनोथ'मोन हनै ओमफ्राय जोंना बैसाङाव गाखो मोसाजोब्बायसो आरोना गथ'फ्रा आं दाख्लै सेन्देल बायनाय माबा माबि साना सुना सिखा रुवा दाबा खदाल दखान मा मोजां मोनथारदोंसो सिफायनानै ओमफ्राय सिसि केमेराफ्राव नुजानानै सेस रेकर्ड जानानै थासिगोन नोंसोर सानैया दा खालामबाबा थैथारगोनहाय फैदा थांसै फैदा फै जेबो जाला आरोना थैस पारमानेन्ट दखानफ्रा दङ माने ओमफ्राय आङो नै ब्लाउस नायदों आरोना सनाफोर शपिं ओमफ्राय ओरै दखानफ्रालाय खुला आरोना दंजोबोआनो खिन्थु मेन बाजारासो एकदम खालि लांदां जानानै मेंब्रां जाबाय नै लामा ससेयावनो आंनिफ्राय मिथिसिनिसिन रावबो गैगोना गैलाथाय सनाफोर एग्जामा SI-निसोमोन जाहैदों एथ' गिदिर एग्जामखौनो आं मोनथियामोन भगबान मा जागोनहाय आंजोंलाय बिनि थाखायसो बन्द' आरोना दासो दखानाव सोंनानै मोनथिबाय आङो थ' आंनो नांगौखौ एसे नागिरलांसै आङो बाखि मोनजोबनाय नङा बाट एसे नागिरनोसै आरोना बेफोर बाखि एसे खुला बाराद्रायबो खुला नङा अबेबा गैया आरोना जाबाय जाखांबाय नायदो
बिसोरखौसो जानो दोनबोदों आङो फरासुना गैयाबा बिदिनो मोनथिमारा नामाथाय आरो मबाइलावबो नेटवर्कफ्रा खम जाहैबाय नालाय सोरबाफोर आपडेट होदोंबाबो आङो एसेबो मोनथियाखिसै आरोना ओंखायनो गावखौनो गाव जाम्बि मोनथारबाय आरो आं बन्द'आव फैफ्लांबाय एसआइनि एग्जामखौनो मोनथिलायै हैस नै बेबोमोन टारगेटआ मुस्रि आरोना सुनाफोर 10 बोसोर गेरेन्थिलायनो ओमफ्राय आं बेबायदि बिबार गोनांखौ लानो बाबाय आरोना थाम्फै फिसा फिसा हाबबाबो नुनो नागिरा नैबेयो दाम खमनि खोमा खिन्थु एकदम नायनायावनो अर्डिनारि मोनखायो थेवबो आं बिदि प्लेनखौसो लानो आरोना बिबार गैयिखौहाय ओइनिफ्राय हानदों हनै आंनि आरो गुफुर सिरि लासिगौमोन आरोना थाम्फै फिसा एम्फौ फिसा अंखिमा हाबबाबो नुलायलायनाय मा जागोनहाय मोनगोन ना मोना दखानफ्राबो दिनैनि दिनावसो शपिंआव फैनांगौना आंबो गोदाव सोराव 6-7 आरो मुस्रियालाय जागौमोन रोनावगोनसो दां बोराया बिदि दखानाव रोनावनायसो मोनथारो आहा लायबावदों र' आयु नोंहा बेयाव जिरायनांगौ आरो जोंनो जिरायनो बेरेंसि होखादोंना फैदो गावहासो दखानदार बायदि खावब आरो बेहाबो दलद थाया नै थैखागोनसो 10 थाखार माल लयजाम नानि ओरैबाय सदा इनै बिथिं मुस्रि लायदों नालाय बेखौसो नाहरगासिनो दङ फैद' फैसिनजाबा गैलाहाय आं नांला सेस लाबाय मोनसे गोमो बोरायखौनो नै 650 बिबाय थादों आं आरो गाहायाव बिदों 550 ल' काका आंबो रोंलायलाहाय बेफोरखौ गोबावजों खनसे बायनाय नालाय नै नांगौ सोनाफोर नांगौ बासिदों ओमफ्राय जोंहाबो नायनायनो मामा बेडशिट नै दाख्लै सफैनाय बायदिखौनो लाबाय आरोना अनलाइनाव बिहरजागौमोन खिन्थु बिहरला आङो नांसिगौ जोंहा ओंखायनो लाबायनो लादो बाबा थ' थांसै थ' रेल गेटआवबो हनै थ' बिथिंजाय खुला गोजा बैथिंल' बन्द' आरोना बुस्थु बायबावनांगौमोन ओमफ्राय समय गैला र' बे मोननै केलि बे नांगौमोनहाय थ' नांला दे जिखे बुङा सोनाफार आं एक्सिस बेंकखौसो बिराद थैनोबानो सिगोन आरोना हार बारिथिमाव फैसा नांगौबानो बेयावसो मोनो बाखि जोंनि SBI आ मा जाखो आं मिथिला मोनलायबाय मास गोदान हाबबाय नालाय सोनाफोर बिखा खायसिब मोननाय दिना सफैलायबाय बन्द' मोनस्लाबनानै उदां जाबाय थादोंमोन ओमफ्राय दा उपाय गैया मालिकआ नेनानै दंफैयो आङो दा 2टासोआव फैखादोंमोन नालाय ओमफ्राय मालिक फैनानै दंफैयो थ' एलु एला नागिरनानै मोनखाबाय आं खुनुरुखुम एक्सिसावसो मोनोहाय आजिखालि बिराद गोबाव जाबाय आं बेयाव बख'नाय आरोना बेलेगेटसिमाव आं नागिरनानैनो मोनला आरो थांनोबो बाबाय आङो आरोना जारलासो मोनबाय जानायानो जोबा जेसेबांनो स्कुटि लाखिगोन इसेबांनो जानाय नांगौ जेसेबांनो स्कुटि लाखिगोन इसेबांनो जानाय नांगौ आं हाला आङो असान्ति सफैबायबो आरोना सोनाफोर जोङो बाजारा जुदि फुराबाथ' दंबावोसोमोन आरोना शपिंआहाय थ' बाजारा बन्द'खायसो बेखिनि एसेयाव गबाय ओमफ्राय बेडशिट ओमफ्राय मुस्रि थ' सोनाफोर अबेहाय थांनो प्लेनिं आंना अबेहाय लांनो नागिरदों बे बुस्थुफोरखौ मानो शपिं रुमावथ' दंखाजोबोआनो खारन दं सोनाफोर बेनिबो आरोना खारन दं खारन गैयाबा ओरैनो बायो नामा नङा होमबा सोनाफोर थ' लानानै फैबायानो आरो दंबावो फिसा माखासे बुस्थु बेफोरखौ मालाबा इउज खालामबा आं बक्सआव फिसा फिसौखौबो देखायलांबाय थाखायो आरोना दा बिराद ओंखाम उखैबाय थुसोलाबायनोसै ओंखाम सोनाफोर आरोना बग्राया बेबायदि आरोना बिहरबानो मोनोमोन आं दाख्लै बिहरनायजों एखे आं दायो नुनानै बुंखादों आं दाख्लै अनलाइनाव बिहरनायजों एखेखा बाट आंना इलास्टिक आरो आं अनलाइनाव नायनायावनो मोनखादों इलास्टिकआ एसे बारा बिदिया एसे खम होननानै जिया एसे मिलायोआनो फ्रायानो मिलायो आरोना कालार मोनसे नायदोंमोन आं बेलेग खिन्थु बियो इदियाव जिलायनाय आरोना नांला आंनो जिलायनायखौ पिल' कभार मोननै बोराय बुरैनिहाय सनाफोर पिल' कभारालाय आरो माथो फिसाफ्रा बिदि एथ' गिदिर गान्दुनि माबायाव उन्दुखाया खबरानो गिदिर नालाय गान्दु गिदिरनि थाखायखासो नै पेकेटआ मालाय ओमफ्राय मुस्रियाबो नै गोमो बोरायसो आरोना बिदि प्लेन लानो सानदोंमोन आङो बिबार गोनांखौ नाङा होननानैहाय बट उफाय गैया प्लेन गैयामोन नालाय दखानफ्राबो बारा गैया जाहैबाय आं बिदि बिबार आरि थाबाथाय थाम्फै फिसा बिजराव बाबाथाय नुवा जाहैयो आंना बाराबा गोदाव सोरावसो आरोना जायो जासाबबाय आरोना नांगौखौ मोनसाबबाय दंबावोमोन नांगौआ माथो खालामनो आरोना उन्दैयाबो जा दिगदार जारला A few moments later गैलाहाय हां थोनो हेसपेस आरोना जैसे तैसे पेकिंआबो डन
जाबाय जोंमोन दहायो एकदम पेकिं जाजोब्बाय आरोना सनाफोर रौना होनांसिगौल' थाया आरो रुमावहाय सानथामसो स्कुल बन्द दंबावो नालाय आरो रुमाव थाया आरोना जोङो बेबायदि जेला स्कुल खुलियो अब्ला रुमाव गोदोसिगोन नालायथ' स्कुल खुलियै समाव एकदम रुमावनो थाला होनाय जाबाय आरोना रुमखौनो माने जोगारथ'नाय बायदिसो होनाय जाहैसिगोन ओमफ्राय जेरावबो गोजानाव थांनो रोङा बेदिनो गिदिंलायबाय थायो आसपासावनो थांलाय फैलाय आरोना सोनाफोर जेरावबो दिल्ली बम्बाइआव जेरावबो उइन्टार भेकेसननि बेरायहैनो रोङासै नालाय ओंखायनो रुमावबो थाला उल्थां फाल्थां आरोना सोरबा दिल्ली बम्बाइआव बेरायहैलायो नामा बे बुंनाय बाथ्रा आरोना जेरावबो थाङाखै मतलब खाथि खालायावबो जेरावबो थाङाखै यातेके गौरां टोकआवबो पिकनिक जाहैबावाखै आरोना एसे खाथियाव दिप्लाय दं बेयावबो थांनो रोंबावाखै मतलब गैयानो होनना बुंजासै आरो एनिवे सोनाफोर बेफोरो सोलिबाय थाखागोन देनां फिसाफोर देरबा बारा ओंखारनो हायाबा दानो आंना कमेन्टआ अफ जालायगोन नोंसिनि मोखांफोरा ओंखारलांबाय थायोबा सान्दुंआ लिलुलु जागासिनो दङ गैया मोग्लोंलों जालायबाय आरोना आयौ फुंनि सिखारनायनिफ्रायनो फाग्लि बायदि मोनखाबाय आं एनिवे बिमा बुरना बिदिनो बयबो हां थोनो समय मोनैसो खिथाखायो माथो लोगोफ्राबो इउटुबावहाय माने सानाबो गुसुं नालाय हाखवा जाखायो आं बुजिखायो स' आंनाबो बे रोखोमनि आरो बाखि बाथाग्रा सरखार दंबावो नालाय थ' एनिवे सोनाफोर पेकिं दान शपिं दान दा दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आई थेंक इउ सो माच